खनसे आंनि भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय दायो जोङो अमृतसराव दङ ओमफ्राय दायो जोङो फुङावहाय जोङो गल्डेन टेम्पल नायहैबाय ओमफ्राय दायो आरो बागा बर्डारखौ नायनो थांनो नागिरदों लोगोफोर जोङो माने दसे रेस्ट लादों रेस्ट लानानैहा जोङो ड्रेसफोरखौ चेन्ज खालामलायासै आरोना लोगोफोर मानोबा टाइम गैला ओमफ्राय जों थानाय हटेला नैबेनो लोगोफोर बेयावनो थादों आरोना जोङो दायो हरनै थागोन जोङो फैनानै हरसे आरो दिनै हरसेखौ थागोन ओमफ्राय गाबोन फुङाव ओंखारलांसै जोङो दिल्लीनि थाखाय मानो होनबा जोंनिया माने न'आव थांनो थाखाय टाइम ओमफ्राय दायो नोंथांमोननोबो एसे दिन्थिनोसै बागा बर्डारखौ नै न'आ बिफाया नै जोलिफाय फोरो लोगोफोर जोङो दायो टेम्पु मोनसे भारा खालामनानै लाबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो थांबाय थादों आरोना बागा बर्डारसिम माने टेम्पुजोंनो ओमफ्राय फुङावहाय बोथोरा जि माने गरममोन लोगोफोर पान्जाबावहाय ओमफ्राय बेलासे नै बार खोलो खोलो खोमसि जाजोब्बाय आरोना लोगोफोर जों नै सफैथारसिगोन ओमफ्राय बिराद थान्दा जाबाय आरोना बोथोरा इमान गरममोन दिनै फुङाव इमान गरममोन ओमफ्राय जोंथ' स्वेटार लाबोआसै ना ओमफ्राय न'निखौथ' लाबोनायखायसो ओमफ्राय बोथोरानो पुरा खोमसि जाजोब्बाय टाइमालाय 2:30ल'सो जादोंमोन खिन्थु पुरा बोथोरा थान्दा जाबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर लाजिलांबायसोलाय आङो ओइ मानो फोननानै मानोलाय माबागोन दालाय नायलाय ओइ मालाय रावबोआनो लायाखै जागोन मानलि मोनफैबाय जों लाइनाव थानोसै लोगोफोर दायो नै लोगोफोर मानसिफोरखौ नुदोंना बिराद मानसिफोरमोन जों थांखालि ओमफ्राय माने बिराद फुर्टिबो नाङो मानसिफोरा बारा थाबा ओमफ्राय नै आं लाइनाव थानोसै बे लाइना जेनेरेल लाइन नङा लोगोफोर आइ कार्ड थानायफोरनि थाखाय आरोना बे लाइना ओमफ्राय आरो अनलाइन खालामनायफोरनि थाखाय ओमफ्राय जों सिङाव हाबबाय नै लोगोफोर नुदोंना मानसिफोरा पुरा ओरैबायदि मानसि जादों ओमफ्राय स्टार्ट खालामबाय नै BSF नि जाबाना बेबायदि माने फ्लेगखौ माने स्टार्ट खालामो आरोना ओमफ्राय गथ'फोरखौ लेहरनानै गथ'फोरखौबो लेडिसफोरखौबो माने फ्लेगखौ माने स्टार्टिङाव बेबायदिनो माने बिरहोनो थाखाय माने बयखौबो बुङो आरोना आंबाबो थांजायोमोन खिन्थु जों गोजौआव एसे गोजौआव थाबाय नालाय ओमफ्राय जों थाङासै आरोना लेंहरो लोगोफोर सोर सोर फैनो हायो होननानै लेंहरो आरोना ओमफ्राय थाङोबा माने थांनो हायो आरोना खिन्थु आं थाङासै मानो होनबा मैनाया एसे डिस्टार्ब खालामगोन होननानै आं गाहायाव थाङासै एसे गोजौनिफ्रायनो नायबाय आरोना बैनो जाबाय गेट लोगोफोर नोंथांमोना गेटखौ नुहुरबाय बेसिंखालि पाकिस्तान आरो बेसिं जों थानाया नै इण्डिया आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद मोजां नाङो आरो बिराद मोजां मोजां देशनि गित दामो आं बेनिखाय अफ खालामनांबाय लोगोफोर मिउजिकखौ मानो होनबा बेयाव बिराद मोजां मोजां माने जोंनि देशनि माने गान ओरिखौ होनानै माने फ्लेगखौ माने मा होनना बुङो बिरहोलांबाय थानायमोन आरोना नै गथ'फोरा ओमफ्राय लेडिसफोरा आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेबायदि लेडिसफोरखौ बयखौबो लेहरो लोगोफोर ओरैबायदि इन्जय खालामनो हायो लोगोफोर ओमफ्राय आं बुंबायना आं गथ' थानायखाय साहास्राबा आं मोसागौमोन बिराद मोसानो होयो इन्जय खालामनो होयो लेडिसफोरखौ माने पुरा माने बेयावहाय फुर्ति गावनि गोसो खुलायै मोसानो हायो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे दिन्थिबाय आरोना नै मोसानायखौ लेडिसफोरा पुरा माने इन्ट्रेस्ट जानानैहाय मोसानायफोरखौ आरोना आङो नै दायो स्टार्ट जाबाय BSF नि माने जवानफोरा बेबायदि स्टार्ट खालामो आरोना आं जायखौ नुयो बेखौनो नोंथांमोननोबो आङो दिन्थिदों ओमफ्राय आरो दायो बिसोर थांखांनायनि उनावहाय ओमफ्राय नै बिसोरनि डगखौ माने सैमाखौ लाबोयो आरोना दिन्थियो ओमफ्राय जि समायना समायना खामोन आरोना सैमायाबो नै लोगोफोर फैगासिनो ओमफ्राय बिसोरबो मालाय फैनानै गिदिंनानै थाङो आरोना ओमफ्राय बयबो माने जों माने जेनेरेल
मानसिफोरनो माने नायनो फैग्रा मानसिफोरनो बिदिखौनो दिन्थिखायो आरोना बिसोरो ओमफ्राय आरो बेबायदि माने जोंनि मानसिफोरा बिराद गेरमोन बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय पाकिस्ताननिया खममोन आरोना जों थांखालि
नै लोगोफोर दायो माने गेटखौ खुलिबाय आरोना ओमफ्राय गेटखौ खुलिनानै माने जोंथ' बेलासेसो फैनाय नालाय लोगोफोर ओमफ्राय बै जोंनि इण्डियान फ्लेगखौ माबागोन आरोना बोख्लायगोन ओमफ्राय आरो पाकिस्ताननियाबो पाकिस्ताननि फ्लेगखौ बोख्लायो आरोना बिसनियाबो नायनो फैयो खिन्थु जों थांखालि बिसनिया बिराद माने खममोन 50 बा 80फोरसोल'सो जागौमोन लोगोफोर आंनि केमेरायाव बेसेबां नुवाखै खिन्थु जों रियेलावहाय नुदोंमोन नालाय मानसि गैया लोगोफोर बिसनियाव मानसि फैयाखै हनै पुरा खालिसो नालाय जायगाया गोजौनि जनायफोराथ' खालि गाहायाव इसे जनाय मानसि दोङोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जाया फुङाव नायहैयो फुङावहा माने फ्लेगखौ दिखांनायखौ नुयो होननानै माने बुङो आरोना मानसिफोरा नाथाय जों बेलासेसो थांनायमोन नालाय जों बोख्लायनायखौ नुबाय ओमफ्राय लोगोफोर माने सानसेबाबो माने जुदि अमृतसराव थाङोब्ला नायनो नांगौ आरोना बाघा बर्डारखौबो नायहैनांगौ इमान इन्जय माने गावनि हारिनि थाखाय हादोरनि थाखाय माने रंजानाय गासैनिबो गोसोआ रंजानायखौ नुनो मोनो लोगोफोर आंथ' थांनानै जोबोद मोजां मोनबाय आरोना लोगोफोर जोंनियाथ' बिराद इन्जय खालामनानै स्ल'गान ओरि माने पुरा जोंथ' बिराद मोजां इन्जय खालाम मोनो नालाय गोदोद गोदोद बक्स होनाय दंखायो बेसोरनियाबो बिदिनो दङ लोगोफोर ओमफ्राय बिदिनो स्ल'गान होयो ओमफ्राय गावसोरनि देशनि गान मोसानाय बेबायदि खालामो नाथाय बिसनिखौ जों जेबो खोनाखाया आरोना लोगोफोर मानो होनबा जोंनिया जि गोदोर गोदोर बक्स फिटिं खालामनानै होनाय दंखायो माने बिसनिखौ जों खोनासङानानैनो माने खोनासंनो मोनखाया आरोना जेनेबा बिसनिखौ माने दिन्थिनायफोरखौ नुहुरो खिन्थु माने जों आवाज खोनाया मानो होनबा जोंनिया पुरा गाहायाव गोजौआव सोरगिदिं माने बक्स फिटिं खालामनानै होनाय दंखायो लोगोफोर ओमफ्राय बेखिनिखौ खामखांनायनि उनावहाय नै फ्लेगखौ दायो माने नमायसिगोन आरोना बिसनियाबो नमायो लोगोफोर ओमफ्राय जोंनियाबो नमायो लोगोफोर ओमफ्राय बेखिनियानो आरोना फ्लेगखौ नमायखांनायनि उनावनो जोबो लोगोफोर बेखिनिखौनो नायनो आरो इन्जय खालामनो इन्जय लानो थाखाय जोंनि देशनि मानसिफोरा सानफ्रोमबो हाजार हाजार थाङो लोगोफोर जों थांखालिथ' ओरैबायदि मानसिमोन गोजौआव गाहायाव आरो VIP सिटआवबो पुरा माने मानसियानो मानसिमोन आरो लोगोफोर VIP सिटआव जुदि जनानै नायनो लुबैयोब्ला ना लोगोफोर अनलाइन खालाम रेजिस्टार खालाम होमबानिया माने बै गाहायावहा VIP नि जिन्थु फरेनफोरा नायनो फैयो बेदो लोगोसे जनो मोनो आरोना आं अनलाइन खालामाखैमोन नालाय लोगोफोर बिनि थाखाय जों एसे गोजौआवनो जनो मोनबाय जेबो नङा थेवबो पुरा माने गोजौनिफ्रायबाबो रावबो नुयि नङा नुयो ओमफ्राय माने दिनै बे माने बाघा बर्डाराव थांनानै आं बिराद खुसि मोनबाय गथ'फोराबो बिराद इन्जय खालामबाय बिराद माने गोबावनि सिगांनिफ्राय साननायमोन जे सानसेबाबो थांनानै नायहैगोन आरो जोंहा सारा सानसेबाबो लांगोन नोंसोरखौ दिन्थिगोन होनोमोन ओमफ्राय जोंहा माने सारा जोंखौ लांनानै दिन्थिहैबायबो ओमफ्राय जोंबो बिराद गोजोननाय मोनबाय बेयाव थांनानै
लोगोफोर दायो फ्लेगखौ बोख्लायनानै लाना फैबाय ओमफ्राय गाबोन फुङाव आरो बिर होफिनोनो आरोना बिर होनायखौथ' नुवासै जोङो लोगोफोर दायो गेटखौ बन्द खालामफिनबाय आरोना नै नोंथांमोनाबो नुबाय आंनि भिडिअनि गेजेरजों आं जि हायो एसे दिन्थिबाय दायो फ्लेगखौ माने नमायखांनायनि उनावहाय माने गेटखौ बन्द खालामफिनबाय आरोना ओमफ्राय दोहैथ' गेटखौ खुला खालामनायमोन नालाय लोगोफोर नङा होमबा ओमफ्राय दायो बन्द खालामबाय आरो दिनैनि बे बागा बर्डारावहा जों जायखौ नायनो फैनायमोन ना बियो बेखिनियावनो माने गेट बन्द जाबाय नालाय ओमफ्राय जोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो गावबागाव लासै माने ओंखारलांनो होयो आरोना बे लोगोफोर जोंबो लासैनो ओंखारलांनोसै ओमफ्राय मा होनना बुङो बिराद मानसि नालाय माने जल्दि खालामा आरोना लासैनो ओंखारलांगोन जों दायो नायनानै सिंनिफ्राय बाहेरावहा ओंखारबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय 6टायानो जानोसै ओमफ्राय माने गोसोम नुगोन आरोना जायगा माबाखौ मा होनना बुङो भिडिअखौ ओमफ्राय बिराद मोजां लोगोफोर मालाबा फैबालाय नायनो गोनां आरोना बेयावहा फैनानै नायफै लोगोफोर ओमफ्राय जायगाफोरा बिराद साफाखा आरोना ओमफ्राय बैथिंनो फेनसिंथिंनो माने पुरा गहमनि खेथि गोजा आरोना लोगोफोर ओमफ्राय नायनानै बिराद मोजां नाङो आरोना लोगोफोर बयबो हनै माने पिकचार लालायगासिनो आरोना ओंखारबोनानै ओमफ्राय दाबो ओंखारबोजोबखाङाखै मानसिफोरा माने बिराद बारामोन आं थांखालि बे गुबुनफोरा थांनाय समाव माबायदिमोन मिथिया खिन्थु जों थांखालिना बिराद बारामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो लोगोफोर आं जि हायो आङो नोंथांमोननोबो दिन्थिबाय ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय